आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि थाखाय आं नोंसिनाव Hi everyone, good evening and welcome back to my YouTube channel. So लोगोफोर आं थाजिम हिन्दी बड' ब्लग चेनेलावहाय बयखौबो फिन खनसे बराव फैनाय थाबाय. So लोगोफोर नोंथांमोनाहाय आंनि थाम्बनेल आरो टाइटेलावहाय नायनानैहाय मिथिखाबाय जानांगौ भिडिअहाय मानसियावहाय जानो थांगासिनो लोगोफोर. नोंथांमोनाहाय आंनि भिडिअखौहाय जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो. सुनि ओमफ्राय गामिनि गार्जेन ओंखारनानै आंनि भाइरेल भिडिअनि सायावहाय गोबां खोथा सावरायदों आरोना. आंनि रिल्स बानायनाय मानायखौ आंखौ बन्द खालामनो होदों. बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोनो मोना, जेबो लाबोनो मोना होननानै. आंनि गोरोन्थिमोन लोगोफोर, आंखौ निमाहा होदो. आं सानस्लाबनो हाया बेफोरबायदि गोरोन्थि मावफ्लांबाय. नाथाय आंल' नङा आरोना लोगोफोर, बुहुत आइजोफोरानो बुहुत हिनजावफोरानो बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो दङ. नाथाय बिसोरखौ नुवाखै. आंखौ दिनै जोंनि समाजा आंखौ नुदों, आंखौ खालामदों. आंनिनो गोरोन्थिमोन लोगोफोर, आंखौ निमाहा होदो. स' लोगोफोर बे भिडिअखौहाय नुनानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोफोर. मानोना बेफोरबायदि गोग्लैसोनानै थानायखौ बोखांनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रायजो राजाफोरनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय. माने जोंनि समाजाहाय माने बिदिनो गुबुंले जानो हमलांगासिनो आरोना लोगोफोर. दायो माने रायजो राजाफोरनि गोख्रोंथिखौ नुनानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोफोर. मानोना बेफोरबायदि जाथाया माने जोंनि बर'फोरनि गेजेराव जानो नाङा आरोना लोगोफोर. आब'मोनाबो गाज्रि हुदाखौहाय गारो आरो बेफोरबायदि इयुनावहाय बेफोरबायदि भिडिअ दालाबोसै आरोना. आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखौनो खावलायहरनाय थाबाय आङो. आब' सना दैमारि आरो लीना ब्रह्मनिसिमबो भिडिअखौ लाबोनाय जादों. बिथांमोनाबोहाय निमाहा बिदों आरोना. बेफोरबायदि जाथायाहाय जाखायो. मानोना जोंनि बर' हारियावहाय बेफोरबायदि गुबुंले समाजाहाय बहुद सोलिगासिनो. बेफोरबायदिनिफ्राय बारग'नो हायोब्ला जोबोद मोजां आरोना. रायजो राजाफोरनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय. बिराद गोजोननाय मोन्दों आरोना आङो बेफोरबायदि गुबुंलेखौ सुफुंनायनि थाखाय. बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि थाखाय आं नोंसिनाव आखाइ खबजोबनानै खर' गंग्लायनानै बयनावबो निमाहा बिनाय जाबाय आरोना. जाहाथे आंखौ निमाहा होदो. सानस'नो हायैयाव मिथिस्लाबियाव लाबोफ्लांबाय. माने बेबायदि जागोन, इसिबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन आरोना भिडिअखौहाय. एसे एन्टारटेनमेन्ट खालामनो होननानैसो लाबोनाय जाहैबाय. आब'मोनाबो इयुनाव बेफोरबायदि गाज्रि भिडिअ दालाबोसै आरोना. माने जोंबो सापर्ट होगोन मोजां भिडिअ लाबोयोब्ला. बयबो सापर्ट होखायो मोजां भिडिअ लाबोयोब्ला, आरो रावबो गाज्रि बुङा आरोना. आब'मोनाबो इयुनाव बेफोरबायदि गाज्रि भिडिअ दालाबोसै आरो. खनजिथा बर'खौबो आङो सिगाङावहाय बेफोरबायदि गाज्रि भिडिअखौ नुनानै कमेन्टआवहाय रायहरदोंमोन. अब्लानि टाइमाव बिसोरो जेबो रिप्लाइखौनो खालामाखै, माने जेबो केयारखौनो खालामाखै आरोना. माने दासो जेब्ला जाथाया गिदिर जालाङो अब्लासो माने खर'आव हाबदों आरोना बिसिना. स' लोगोफोर आंनि भिडिअखौहाय नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामब्लानो जाबाय. दिनैनि भिडिअहाय एसेबाङानो. थेंक इउ फर वाचिं. बाय बाय. फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो पर.